एसे नायज्रांहरदो ओरैबो बेंखौ नाङा रांलाय लांगोन सोरबा सोरबा नाला बेजों बोरैहाय लोगो मोनब्रब हैलाय फैलाय होनलाय लांगोन नों नायनायसै थांदों हायाखै फैदों दा एसे लेट जायोना बेसिबां लेट जायो खालामनायखौ नायसै मिथिसिगोन ना सासे फैबाय सोरबा कमेन्ट हरजेनबाय नामा दाननोसै नेथ'नि र' सोर जाखोथाय बुद्धा बर' राइडार नाइजेल नोंखौ नुनायखाय हरबाय लोगो मोनलायफैदोंलै दिनैहाय गुड मर्निं सार कमेन्ट हरनायनि थाखाय जोंनि लाइभआव जइन जाफानायनि थाखाय जोबोर जोबोर गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय माबा होनहरदों नामा नों ना नेबावो दान्दिसे दे थेंक इउ दिनै जुवेल बसुमतारीनि फल'वार्सफोरजों रायज्लायनो सानदों आलासि दिनै आंनि चेनेलाव आदा देरहासात इस्लारि जोबोर जोबोर आं गोजोननाय मोन्दों दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ लाबोबाय आं लोगोफोर आदा देरहासातखौहाय आदा देरहासातनाव नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन्स बा माबा मोनसे बे लाइभनि थ्रु जुदि नोंथांमोना रायज्लायनो लुबैयोब्ला बे समावहाय बिथाङा आंजोंहाय दङ नैबे आंनि चेनेलावहाय आं बिथांखौहाय आंनि चेनेलावहाय रिकुवेस्ट खालामनानैहाय बिथांखौहाय अननानै आंनि लोगोफोरजोंबो एसे रायज्लायहरदो होननानैहाय स' खिन्थु मा होनो बिथांमोन बायदि इउटुबार्सफोर बिथांमोन बायदि एथ'ग्राब मटिभेट खालामग्रा जोंनि मानसिफोरखौहाय जोंनि यांस्टार्सफोरखौ जेनेबा जेरेखम मडिफाइ खालामो सरि जेरेखम मटिभेसनेल एडभाइसेसफोर होयो ओमफ्राय बिराद मोननो थान 100आवहाय बिराद खम मोनो बेफोरबायदि बांद्राय जायाखैथ' 100आव बहुद दङ रायजोफोर 100आव बहुद दङ नङाबा आंबो खर' देरद्रायगोन नंगौना नङा जिखुनु लोगोफोर नोंथांमोना बे समावहाय जोंजों रायज्लायहरनो हागोन मा रायज्लायनो गोसो बे समाव आं आदाजों दङ बिराद गोजोननाय मोनदों आं गावखौनो गाव बे फंबायजों मेन आंनि लोगो मोनफैनायनि रिजोनानो जाहैबाय आङो साननैसो सिगांनिफ्राय लाइमथि हालामाव आङो दंफैयो ओमफ्राय बे जायगायावहाय माने नेटवर्कनि बहुद प्रब्लेम आरो बे खारननि थाखाय आङो रुनिकाटाव फैनाय जादों दा रुनिकाटाव फैनायावहाय लोगो मोनलायबाय आरो कमेन्टफोरखौ एसे फरायहरदो आदा खबर सबरफोराथ' बहुद मोजाङानो आरके बड' ब्लग नोंथांनियाबो चेनेल दङ ने आं नायथ'नाय जायाखै बिथांनिखौ आरके बड' ब्लग गोजोननाय मोनदों नोंथांमोनखौ लोगो मोननानै आंनि चेनेलावथ' आं बहुद गोबावसैमोन लाइभआव फैयैया लोगोफोर दा आं माने फंनैसो आदानिफ्राय बे लाइभनि थ्रु इन्टारभिउ लानो नागिरदों बेबायदियैनो स' लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो बे लाइभखौ नायलांबाय थादो आं फंनैसो आदाजोंहाय रायज्लायगोन आरोखि बिनि जेन'बा बिनि मा होनो आदा बिदिखौहाय बिनि जेन'बा इउटुब जार्नि एन्ड कलेज लाइफ एन्ड जेन'बा दा मा प्रसेसआव आगान सुरनानै दं आदाया बिराद माने जेन'बा मा सानो ओमफ्राय दा जोंनि मा होनो जोंनि टिनेजार्सफ्रा नैबे मुगायाव बा नैबे ससियेल मिडिया जुगावहाय जोंनि टिनेजार्स गथ'फ्रा माबायदियै जुदि ससियेल मिडियायाव फैनोब्ला मा रोखोमै फैनांगौ जायो ओमफ्राय ससियेल मिडियायाव माबायदि फेस खालामनांगौ जायो बा फिउचारनि थाखाय ससियेल मिडियाया मा जिनिस फिउचारनि थाखाय बे नोंनि थाखाय मोजां जानो हागौ ना गाज्रिबो जानो हागौ देयर इज न' गेरेन्टि स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जों मोजाङै नायलांदो ओमफ्राय आं बिथांजोंहाय लाइभ रायज्लायगोन बे समाव आं दान्दिसे 5 or जेन'बा 2-3 मिनिटसो आं नेथ'बावनोसै लोगोफोरखौ आं एसे ना माब्रै नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय रायज्लायनोसै आरोखि ना जों आर के इ
आरकेखौ होनना बुंनांसिगोन ने आरके बड' ब्लग नोंथाङा लोगो हमनो होननानै बुंदों नोंथाङा बबेनि बेखौ खोन्था हरग्रोदो ओमफ्राय जेनेबा लोगो हमनायनि माखासे जायगाफ्रा बबेयाव जागोन बेखौबो खोन्थाहरदो लोगो हमनो हागोन गिदिर बाथ्रा नङा जोंबोथ' सोरबा मिनिस्टार एमएलए बेबायदिथ' नङाना सादारन पाब्लिकसो डिअ मिक्स ब्लग जागोन दे आदा जुवेल नोंखौसो बुंहरदों दै दे ब्र जागोन दे लोगो हमगोन ब्र जेबो गिदिर खोथा नङा आं लोगो हमगोन बिन्दास माने बियो आलदासो माबा हरदों ए मा होनहरदों बे एसे फरायसै आरो कमेन्टखौ भइस क्लियार खोनायाखैनो भइसआ एसे खाथियाव लाबोनो सेस्था होनसै होमबा ने आदा ने जादों भइसआ क्लियार जाबायथ' नैदि लानोसै ना दा साबसिन जासिगोनदां ने आदा ने स' लोगोफोर नोंसोरो जुदि इन्टारेस्टेडब्ला जों माखासे खोथा रायलायनायखौहाय कमेन्ट खालामहर ओमफ्राय नोंथांनिसिम मा जोंनिफ्राय सोंलु बा माबाफोर नोंथांमोनाबो नोंसिनि खोथाखौ शेयार खालामनो हागोन आरोखि बास आं नैबे लाइफनि थ्रु बास बेखौनो आं शेयार खालामनो गोसो जादों माने आदानि माखासे लाइफआव स्ट्रागोल खालामबोनाय मा खालामनानै बेफोरबायदि पजिसनाव बिथाङा फैनो हादों बा लाइफआव मा एचिभ खालामनो हाखो बे जेनेबा ना बेफोरनि एक्सेट्रा स' टाइमा 6 मिनिट थांबाय 4 मिनिटसो नेबावनोसै नामा आदा ने नोंनि 4 मिनिट चयसै 10 मिनिट्सनि उनावहाय स्टार्ट खालामो आरोखि इउजुवेलि आं माने आंनि माबाया Okay, bro. खोनासंहोदो ready. Oh yeah, bro. Yeah, just wait a few. Just a few minutes, please wait. I'm requesting from bottom of my heart. Nah. Oh. खोनासंनो रेडि संदोंसै खनग्रोनोलै गिटारबो Oh, लाबोआखिसैनानो जेबो गैयाना. आच्छा गिटारफोर लाबोयोला खननो हागौमोन आंबो मा सं खननो दे आङो बे समावहाय रिकुवेस्ट खालामदों सासे फ्रेन्ड खिन्थु आं डिनाय बा मा होनो बिदिखौ जेनेबा डिनायथ' खालामनो हाया आङो सेस्था खालामसै 7:38 सेकेन्ड अके स' मोनसे दोंसे हिन्दी मेथाइखौ आदा दङ बे समाव आं जोंनि मेथाइखौनो खनगोन आं जोंनि जेन'बा लाभ सं खनगोन आं रमान्टिक सं जोंनि बर' मेथाइखौनो खनगोन आरोखि ना बे समाव आलायारन खननो थिनहरदों आलायारन खननो थिनहरदों अके रेडि खिन्थु आं लिरिक्सफोरखौ एफाराब गोसोआव गैया बाट आखाइ खबमा होनांगोन दै रायजोखौ स' होमबा आलायारननि मेथाइ खनसै ना दे रेडि 8:22 मेन टपिकआवबो थांनांसिगौ ओमफ्राय दे मेथाइखौ खननोसै दे लागाव दे अके लाइक मारिना होदो रायजोफोर लोगोफोर मा होनोना बिदि मेथाइखौ खनफेराना ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम बिथाङा रिकुवेस्ट खालामबाय आं होमबाबो आं खननो रेडि जादों आरोखि ना बाट बे लिरिक्सखौ आं गोसोआव गैला आरोखि बिनि उनावहाय मारै मोनथाय आं गोसोआव गैला आम सरि हो लोगोफोर दे बाट आं बेखिनिखौ गोसोआव दं आरोखि ना जा मेथाइफ्राव खोनासङो बेफोरबायदि थेंक इउ स' माच स' 9:33 लोगोफोर मेन टपिकआव थांनोसै जोङो हरबाय सासे It's fine. बरिया जादों ब्र अके थेंक इउ स' माच मा खालामनो माने जों माबानि मानसि जाहैबायना एसे जेन'बा स' बांसिन हिप हप मेथाइ खोनासङो ओमफ्राय खनोबो बेफोरबायदिनो बेफोरबायदि मेथाइखौ बांद्राय आरो फुराना मेथाइ ना ओमफ्राय लिरिक्स एन्ड टिउन्सफ्रा बांद्राय गोसोआव थाबाङा जा गोसोआव थाबाय बेखौनो
खनानै खोन्थाबाय हा लोगोफोर so let's go to the main topic isn't it so I just लोगोफोर जों start खालामदिनि the 10:21 minute second जाबाय 23 second 24 so दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय बेनो आं आदाखौ लोगो मोनदों ओमफ्राय साडेनलि लोगो मोनदों ओमफ्राय स' होमब्लाबो मोनसे सम लानानै मोनसे मोजां प्लेस लानानै जों जिरायबाय सानैजों लाइभआव आंनि चेनेलाव फैनो होननानै नोंथांमोनजों माखासे खोथा शेयार खालामलायनो होननानै स' फार्स्टआवनो आं बिथांनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिग्रोनो लुबैनोसै नैबे दिनैनि लाइभनि थ्रु आदा नों जेन'बा अन्नानै फार्स्टआवनो नोंनि कलेज लाइफखौ अन्नानै फंनैसो रावजोंहाय नों माबायदि कलेज लाइफआव इन्टारेस्टिङै हगार हरा ना मा रोखोम हगार हरना गार्लफ्रेन्डफोर दंना गैयामोन नोंथांनि आदा बा माने साबसे गार्लफ्रेन्ड दंमोन जोंनि स्टुडेन्ट लाइफआव ओरैबायदि जोङो 2000 माने मायथाइ जाफैनायनि सिगाङावनो जोङो जोनोम जानाय नालाय अके 2000 बोसोर मायथाइ जाफैनायनि सिगाङाव जोङो जोनोम जानाय ओरैनो 1989 माने 88 बेफोरनि मानसि जोङो माने बुंनो थाङोब्ला फुराना मानसि होनना बुंब्लाबो लस गैया आरो होमब्लाबो दिनैनि दिनावहाय मडार्न जुगावबो स्ट्रागल खालामफैनो मोनदों बियो जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरोखि आदा जिखुनु नों बोसोरा नोङो एजखौ खनसे एजआ आंनि एजआ 30नि एबाब थांबाय आङो एक्जेक्टलि बुंथ'ले जिखुनु जा 1990नि एसे सिगाङाव आरोखि होमब्लानो बिनिफ्राय सानबोब्ला 1988 बे मायथाइनि आरो आंनि एजआ ओमफ्राय एक्जेक्टलि बिनि एसे सिगांबो जानो हागौ गोदोनि समाव बे 2000 मायथाइ सफैनायनि सिगां जिखुनु आं बेखौनो बे 2000 बोसोर जेब्ला जाफैदों बिनि सिगाङावहाय जोनोम जादों नालाय जोङो जिखुनु आदा मा होनो 11-12 बोसोरसो जोङो सिगां जोनोम जादों जिखुनु आङो 1993 होनब्ला आङो 1993 ला 7 बोसोर आं सिगां 2000 बोसोरनि जेनेबा समनि 7 बोसोर ओमफ्राय नोंनिया बेसेबां होनदों 88 बिनि सिगांबो जानो हागौ आंनि एसे सिगां जाहैबाय जेन'बा 88नि सिगांबो जानो हागौ बै समावहाय जोंनि समाव जोनोम जाब्लाबो मा डेट अफ बार्थ बानायनाय मानाय बेफोरबायदि गैयामोन ओमफ्राय जोंनि समाव 6-7 बोसोर गाहामब्लासो जोङो स्कुलफ्राव थाखोसे थाखोनै फरायहैनो मोनोमोन दानि बायदि 2-3 बोसोराव जोङो फरायनो मोनामोन आरो जोंनि समाव ओरैबायदिमोन 6-7 बोसोरब्लाबो लांथिया दुगैनायखौनो जों गारामोन आरोखि माने ज' दैयाव दुगैबायहैनाय हाद्रिजों गेलेनाय मानाय बेबायदिजों जिउआ बारबोदों आरो ओमफ्राय स्टुडेन्ट लाइफनि बिसयआवब्ला ओरैबायदि जेन'बा लाभ स्ट'रि होननानै बुङोब्ला जोंनि समावहाय ओरैनो साननानै मोनहरनो हायो हमदां हरनो हायो माने जोंनि समावहाय इजि नङामोन आरो मोनसे लाभ स्ट'रियाव हाबनोहाय लाभ स्ट'रियाव एन्ट्रि जानो थाखाय जोंनि थाखाय इजि नङामोन बियो बहुद हार्डमोन आरो जोंनि समावहाय माने जोङो मोनसे सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामनोब्ला जोङो लेटार लिरनो गोनां जायो ओमफ्राय जोंनि लाइजामनि रावफ्रा गोदै जादोंना जायाखै जोंनि राइटिंफ्रा समायना जादोंना जायाखै माने जोंनि समाव जायफोरा 2000 मायथाइनि सिगां जोनोम जानाय मानसिफोरनि राइटिंफ्रा बिराद हाइ फाइ जाजोबो आरो खिन्थु दानि मानसिफोरनिया बेसेबां हाइ फाइ जायो आङो बेखौ बुंनो थाङा दानियाबो मोजाङानो खिन्थु सिगांनिजों हायामोन आरो खारन सिगांहाय लाभ लेटार लिरनायावहाय ओरैबायदि स्मुथ बानायनो गोनां जायोमोन माने टाइपिं खालामनायफोरबायदि कम्पिउटारफोराबो हास्लाबनाय नङा आरो ओरैबायदि बर' आखरजोंब्लाबो ओरैबायदि बरिया लिरोमोन ओमफ्राय बेफोर लाइजाम हरनाय मानाय नै बेफोरनो जोंनि थाखाय बिराद माने जों माब्रै हरनो सोरबा मोनथिगोन नामा बेबायदि आदा जेनेबा बे खोथाखौ जों रायज्लायखाबायानो लाइजामनि खोथा स' आं बेखौनो मिथिनो लुबैयो आदा नों सोरनोबा लाइजाम लिरफेरबाय नामा लाइजाम लिरनायनि जिबनाव दङ खिन्थु आं हराखै जिखुनु नोंनि एसे लाभ स्ट'रिखौ एसे खोन्थाना आदा लाभ स्ट'रिया जेन'बा आङो स्टुडेन्ट लाइफआवहाय आङो रावजोंबो लाभ रिलेसनाव थायाखै खिन्थु गोसोआव सानदोंमोन आं बेखौ मोजां मोनो माने गोसोआवहाय साननाय दङमोन आरो आं बेखौ मोजां मोनो खिन्थु आं बेनो माबोरै फोरमायनो खारन जोंनि समाव ना मबाइलानो दङ ना मायानो दङ मेसेजबो जों हरनो हाया मानोबो हरनो हाया डाइरेक्ट लेटारजोंसो इसु खालामहरनांगौ जायो ओमफ्राय जोंनि लेटारफोराबो
सहैयोना सहैया जों बेखौबो मिथिया सोरबा सासेनि थ्रुयैसो हरो नालाय बे लांनानै न'आव बिसिना गारहैब्लाबो बे नाफाता हैबायलै हैनायालाय बुंफैब्लाबो नों जेबो फाथा गैला आरो खिन्थु आं मोनसे लाइजामनि बेलायाव मोनसे खोथा होनो लुबैयो लोगोफोर आंबो लिरदोंमोन सासे समायना बिउटिफुल सासे सिख्लानो लाइजामाखौ ओमफ्राय आंनि मा जादों लिरनानै आं पेपारावनो दोनदों आरोखि माने आंनि खाथायावनो दङ बे जिनिसफ्रा ओमफ्राय नामबो होजोबनाय दंखायो सोरनि सोरनि नाम सोरखौहाय सोरनो हरगोन ओमफ्राय लिरनानै दोनदों ओमफ्राय सानसेखालि बे सिख्लायानो आंनि न'आव थांबाय ओमफ्राय आंनिहाय लेटारखौ मोनहैबाय लेटाराखौनो मोनहैबाय आरो हरनायानो जास्लाबबावाखिसै ओरैबायदि भेजाल जाना होदों खोनाबायना ओमफ्राय जाय सिख्लाखौ मोजां मोनो बेखौथ' लाजिखायो नालाय हौवाफोरनि नियमा बेखौनो होननाय जाबाय आरोखि आं लोगोफोर ओमफ्राय आंनि खोथाथ' जेन'बा आं दिनैहाय मेन टपिकआनो जाहैबाय आदानि सोमोन्दैसो रायलायनो गोसो जादों नालाय आंबो बे लाइजाम हमनायनि बेलायाव आंबो हमजादों हमजानाया खिन्थु आंनि न'नि मानसियानो हमनो मोनदों आरो ओमफ्राय बिनिफ्राय भाइरेल जानानैहाय माने आंनि बिबाजै असेयानो आंनि लेटारखौ हमनो मोनदों आरो आंनि बिसिना खर'सा सिङावहाय दिनै आंनि पार्सनेलिटिखौ आं खोन्थाबाय आरो ओमफ्राय ओरैबायदि मिनिथाव आं बेवहाय लिरदों माने जाय बाथ्राखौ आं दा शेयारबो खालामनो गोसो गैला आरो ओरैबायदि फानि लिरदों आं बेखौ शेयार खालामोब्ला हयथ'बा नोंथांमोनाबो बिराद मिनिगोन आरोखि खिन्थु आं बेखौ शेयारबो खालामनो हानाय नङा आरो खालामनायबो नंला आरो बियो जानानै थांबाय खिन्थु जाय लाइजामखौ हमनो मोनदों बियो आंनि असे बिबाजैयानोमोन दा थैनानै थांबाय थांनाय कभिड-19 2020आव कभिड-19 डि पजिटिभ मोननानै तेजपुर हस्पिटालाव बियो रुंसारि जालांबाय आरो ओमफ्राय बेनो हमनो मोनदोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय बेफोरो बारलांजोब्बाय लाइजाम हरनायफ्रा खिन्थु आं रावनोबो जिबनाव आंनि लेटार हरनायनि रेकर्ड गैया आरोखि खिन्थु आं मोजां मोनोमोन लिरखुमायोमोन बास बेनोल'मोन आरोखि बै समाव ओमफ्राय नैबे दानि आं जाय हिन्जावखौ लादों जायजों आं जुलि जानानै दासिमाव आंनि संसाराव आं आगान सुरबाय थादों बेजों मोजां मोनलायनाया ओरैबायदि आङो मोजां मोनलायदों बेजों माने आं सानो जे गुबुनफ्रा बेबायदि मोजां मोनलाया खोमा आंनि मोजां मोनलायनाया ओरैबायदि सिक्रेटमोन आंनि हिन्जावा आंनि न'निफ्राय बारा गोजान डिसटेन्स नङा न'आ ओमफ्राय जोङो गिर्जा न' गंसेयाव हाबो ओमफ्राय आंनि मोजां मोननायखौना आंनि न'नि मानसियानो मोनथियो ना बिनि हिन्जावनि न'नि मानसियानो मोनथियो ओमफ्राय आंनि गामिनि रावबो मोनथिया आंजों लोगोसे उन्दुफाग्रायाबो मोनथिया ओरैबायदि डेन्जार मोजां मोनलायदों आरो आं बेजों ओमफ्राय सिक्रेट ओमफ्राय बेबो ओरैबायदि स्मार्टमोन ओरैबायदि सिक्रेटखा माने सिक्रेट थानांगौनि जाहोना 5 years माने 5 yearsखौ रावबो मोनथियाखै माने आंनि बियो लाइफनि सबसे डेन्जारेस मुभमेन्ट खालामबोनाय होनना आं बुंनांगोन आरो माने आंनि मोजां मोननाय लाभ स्ट'रिखौ आं बेबायदि सिखोमानानै फैदों आरो ओमफ्राय लास्ट सेसनाव आंनि न'खरनियाबो बिनि न'खरनियाबो गोमोदों आरो आं लानायनि समाव सफैयोब्ला माने आंनि बिमानो डाइरेक्ट बुंबाय आं हिन्जाव लानोसै ओमफ्राय बे समावहाय बुंदों जाहैबाय आङो आंनि मादारा बुंबाय गोसोथोनाय दङ बेबायदि सोंबाय आरो दङ बबेनि बिदिमोन माने गोमोबाय आरो हाब नोङो बेखौ बिनानाव हिसाबैसो बेरायो नोङो बेजों थाङो फैयो बबेबा जायगायाव थाङो नों बेखौ माबोरै लानो नागिरखो बेबायदि जाबाय आरो उनाव गामियावहाय बिनिफ्राय एसे स्प्रेड जालांबाय आरो मिथिलांबाय बिदिजों मोजां मोनलायो जुदि लाथारनोब्लाथ' नों बेखौ सिखोमानानै दोनबाय थानानैबो लाब गैया नालाय बेखौ भाइरेल खालामबाय खिन्थु 5 years जाब्ला ओरैबायदि सिक्रेट आङो मोजां मोनदों जेन' आंनि हिन्जावनि फरायनायफ्राबो नुकसान दाजाथों माने आं बेखौ डिस्टार्बबो खालामा माबो खालामा नांलाय खमलाय जेबो गैया खिन्थु दिनै गाबोननि मोजां मोनलायनाया ओरैबायदि डेन्जारेस माने आं एसे बुंदेरलांनोसै आरो मबाइलजोंहाय नांलायलायो समाव बुदलायलायनायबो जायो बेफोरबायदिखौ जों दा नुनो मोनो आरो खिन्थु लाइफआवहाय नोङो मोजां मोननायाबो नोङो सोरबा सासेखौ लानोब्ला खनसेल' नोङो जिबनाव मोजां मोनो बे मोजां मोननायखौ नोङो ओरैबायदि सिक्रेट मोजां मोननानैबो नोङो इन्जय खालामनो हायो आरो माने रावबो मोनथियालासेबो नोङो इन्जय खालामनो हायो जेन' नोंनि मान सनमानाबो खहा दाजाथों बै सिख्लानि मान सनमानाबो खहा दाजाथों
माने आं बे सिक्रेट बुस्थुखौ मानि थाखाय खालामदों होनोब्ला बै सिख्लानि फिउचार जेनेरेसनखौबो आं सानहरदों आरो जेन'बा जोंखौ सोरजिगिरियानो जुदि जों सानैजों जराखौ मिलायहोआब्ला बेहाबो सोरजोंबा थांनांगौब्ला जेन' जेबो प्रब्लेम दाजाहैथों नैबे खारननि थाखाय सिक्रेटनै सोलिबाय थादों आरो 5 इयार्सआ ओमफ्राय 5 इयार्सनि उनावहाय भाइरेल जाबाय भाइरेल खालामबाय बेबो भाइरेल खालामबाय आंबो भाइरेल खालामबाय माने जोङो मोनसे खोथाखौनो बुंलायखादों नोंबो भाइरेल खालामदो खोन्थानानै लादो आंबो खोन्थानानै लानोसै बिनि उनाव अपेनलि जोङो 3 इयार्स सोलिबावदों आरो कमेन्टआ एसे फरायहरदो आदा 3 इयार्स सोलिखांनायनि उनावहाय माने नों फरायहरदोलै लाबाय आरो कमेन्टआ जिखुनु जायगायाव बिमल दैमारि आंनि लाइफआव फैबाय थायो नायखायो आंनि लाइफआव लाबो बिमल मोजां मानो बुंनो थाङोब्ला लाथारनाय समा मोजांमोन मानोना नोंथांनि समा मोजांमोन मानोना फोथायनाया लाथारनाय समाव बांसिन लार्निं समाव हरसे थाल्ला मा जाखो बियो लिरनाय जायोमोन लेटारनि खोथाखौ बुंदों आरो बे जिखियानो जादोंला माने जिखुनु लाभ स्ट'रिनि बाथ्रा रायलायबोदों नालाय जोङो लाभ स्ट'रिनि बाथ्राया माने जोंनि समाव बहुद हार्डमोन आरो खिन्थु दिनैनि दिनावहाय डाइरेक्ट थांनानै आं बेखौ फसायोलै होनना बुंब्लाबो जेबो बेवहाय खहा गैया हयथ'बा लगे लगेबो एक्सेप्टबो जानो हागौ आरो बेबायदि स' लाभ स्ट'रिनि खोथाफोरखौ एसे स्टप खालामथ'नोसै ओमफ्राय बिनि उनाव जों नेक्स्ट जेनेबा मा होनो दस्रा टपिकआवहाय एसे रायलायदिनि लायनो ओमफ्राय खबरा बोरै आदामोन एकदम फार्स्ट क्लास नामा आदा माने गोथाङै थाब्लानो फार्स्ट क्लास बेनो जथेस्थ'सै ना माब्रै संसाराव जों गोथाङैनो दं बेनो जथेस्थ' स' लोगोफोर नेक्स्ट टपिकखौ जों बास्लायनो नागिरबाय आदानि माबाखौहाय जेनेबा नैबे इउटुब लाइनाव जोंथ' इउटुबार जाहैबाय दा एसेबाबो रायज्लायनो गोसो जायो नैबेखौ एसे आदानिफ्राय सोलोंनानै लादिनि ओमफ्राय जोंनि दा माने आं नैबेखौ दे बेखौ होनथ'ला जिखुनु आदानि बेखौनो खोन्थादो नोंथाङा इउटुबावहाय बोरै इन्टारेस्टेड जाजेननाय ओमफ्राय नोंथाङा दा इउटुबावहाय आगान सुरनानै इउटुबा नोंखौ माबायदि सापर्ट खालामदों नोंनि दा इउटुबाव आगान सुरनाया आंहाबो जेबो सिमां गैयामोन जे आङो इउटुबार जागोन होननानै खिन्थु आङो एसे उन्दै बैसोनिफ्रायनो जोङो माखासे गोबां बुस्थुखौ जोंनि हारिनि गेजेराव जाबोनायखौ जोङो नुबोदों माने आंनि चेनेल गिदिरनि बादै आं बुंनोसै आरो आंनाथ' मोननै चेनेल दङ देरहासात इस्लारि दि इस्लारि ब्लग मोननै दङ आंनिया ओमफ्राय देरहासात इस्लारिनिखौ आङो बुंगोन माने आंनि एन्ट्रि जानाया बिसो नालाय बेवहाय अनेक ओमफ्राय एक्सपिरियेन्स दं नोंहा बेवहाय आङो गोबां मोनबोदों आरोखि सिगांनि समाव 2000 मायथाइ जाफैनायनि सिगाङावहायबो गोबां काहानिफोर जाबोदों आरो बिनि उनावबो गोबां काहानि जादों बेफोरखौ नोजोर लानानै जोंनि ब्रेनावहाय उन्दैनिफ्रायनो जोङो मोनबोदों जे न' बड'लेण्ड न' रेस्ट बेखौ नोजोर बोनानैहाय जोङो गोबां मानसिफोरखौ खहाबो खालामबोनो गोनां जाबाय ओमफ्राय गोबां बेबायदिनो स्ट्रागोल खालामबोबाय जोङो जोबथारनायाव दिनैसिमावबो जों जाय थांखिखौ होसोदों बेखौ जोङो मोननो हायाखै ओमफ्राय बिनि उनावहाय आङो 2019आवहाय मोनसे डिसिसन लाबाय जे सोरबा सासेया आंखौबो सापर्ट खालामगोन नामा खिन्थु आं रावनिबो हेल्प लायाखै दे इउटुबाव सोरबा इउटुबारनि हेल्प आङो लायाखै ओमफ्राय बेवहाय आङो मोनसे ओरैबायदि मोजां कन्टेन्ट क्रियेट खालामदों जाय कन्टेन्टआ आंनि थाखाय बियो दिनैसिमावबो आं बे कन्टेन्टखौ सेलुट खालामो आरो बेवहाय आङो गैयाब्लाबो बे भिडिअखौ बानायनायाव 50 बारनि बारा काट जादों खिन्थु दिनैनि दिनाव आं काट जाया आंनि भिडिअआ बियो फार्स्ट टाइमाव केमेरानि सिगाङाव जिरायनानै रायलायनो थाखाय आंनि थाखाय बहुद प्रब्लेम जादोंमोन आरो ओमफ्राय आङो बेखौ बिराद मोजां 50 बार काट जाबाबो आङो बानायनानैहाय माने बेखौ आपल'ड होबाय आपल'ड होनानै
आंनि भिउसआ 30K+ थांबाय आरोखि ओमफ्राय बेयावनो आङो खनसेनो साक्सेस जादों आरोखि चेनेलाव 2019आव आङो खुलिदों खिन्थु 2020आवसो आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादों आरो हारिनि थाखाय ओमफ्राय बेयावनो आंनि फलोवार्सफ्रा 10Kनि गोजौआव थांदों आरो माने आंखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय आङो बेयाव बुजिनो मोनबाय जे रायजो राजाया गोसोआव मोनसे सानदों आंनियावहाय रायजो राजाफ्रा आंखौहाय हारिनि थाखाय बाथ्रा बुंबाय थाजानो मटिभेसन होबाय थाजानो लुबैदों आंनि बुंनाय बाथ्राफोरखौहाय बिसोरो एक्सेप्ट खालामबाय नैबेयाव पाब्लिकनि आंनियाव जे अननाय होदों बेखौ आङो बुजिनो हाबाय आरो ओमफ्राय बेबायदि अननायखौ लानानै इउटुबाव आं दिनैसिमाव 100+ क्रस खालामबाय 100K+, 1 लाखनि गोजौआव आंना फलोवार्सफोर दङ दा इउटुबा सापर्ट खालामनाया बेनो इउटुबा आंखौ दिनैसिमाव जेबो डिस्टार्ब होआखै ओमफ्राय समाव मेसेज जिमेलफ्राव मेसेज हरो मोजां मोजां मेसेज हरो नोंनि एलगरिदमा बेसेबां हाइ माबायाव थांदों ओरैनो समावहाय 300% गाहाम हाइक बेबायदि भाइरेल बानायना होबोदों आरोखि इउटुबाबो ओमफ्राय आंनि चेनेला माने केटेगरियानो मटिभेसन टाइपैहाय मोनसे केटेगरिखौ आङो चुज खालामनानै लादों आरो बिराद मोजां ओमफ्राय बिनि थाखाय आङो जिखि जिरायनानै भिडिअ लानानै फैया मानो माने इउटुबा आंखौ सापर्ट खालामबोदों आरोखि आरो बेजोंनो आंनि लाइफआवहाय मोनसे सेटेल जाबाय होननानैबो आं बुंना लानो हायो आरो ओमफ्राय आदा ओमफ्राय दा सिलभार प्ले बाटन बायदिसिना बेफोरनि बेयो प्रसेसा आंनिया अलरेडि सफैबाय खिन्थु आं बेखौ पाब्लिस खालामाखै आरो बे सफैनानै दङ ना बियो अलरेडि आंनिया सफैनानै दङ आदसा माने आं बेखौ पाब्लिस खालामाखै माब्ला बेनि प्रसेसा मा सिस्टेमनि बिनि प्रसेसा ओरैबायदि आंनिया गुवाहाटीयाव रिसिभ खालामनाय जादों माखासे प्रसेसखौ बेनि एड खालामनायखौ आङो माने बेखौ माबायदि मावनांगौ बेखौ आङो ब्रादार प्रान्जलनिफ्राय आङो प्रान्जल नार्जारिनिफ्राय आङो सोलोंनानै लादों बिसोरथ' मोनखानाय नालाय आरो बुंनो थाङोबा जोंनि मस्ट सिनियर इउटुबार होनना बुंब्लाबो लस गैया आरो दा बिथाङा आंखौ बुंहरबाय मोनसे लिंक दङ बेखौ कपि खालामनानै मोनसे माबायावहाय माने बेवहाय अपसन फैखायो आरोखि माने बेवहाय लिंक माबागोन ओमफ्राय बे लिंकआ नोंनियाव जिमेइलावहाय मेसेज फैखागोन बेयाव क्लिक खालामोब्ला अट'मेटिकलि क्रम ब्राउजाराव बियो अपेन जाहैगोन अपेन जाहैनानै बिनि लिंकखौहाय नोङो कपि खालामनानै मोनसे नाम्बार दङ आरो बेयाव बेखौहाय पेस्ट खालामहैनांगौ होमबानो एड खालामदो ओमफ्राय ओरैबायदि बे फ्लिपकार्ट माबा माबि गुगोल एडसेन्स बेफोरबायदिनि बायदि फैया आरो बे बुस्थुआ माने बिनि पस्टआ आलादालाय आरो दा जोंनियाथ' गुगोल एडसेन्स फिनना डाइरेक्ट जोंनिया रुनि खाथायाव बिहरबा रुनि खाथायाव फैगोन सान्थिफुराव बिहरबा सान्थिफुराव फैगोन खिन्थु बे बुस्थुआ बेबायदि फैया माने मोनसे सेन्टार जायगायाव फैयो आरो आंनि नुनायाव गुवाहाटी फैयो क'क्राझार फैनो हागौ बेखौ नायनांगोन ओमफ्राय तेजपुर फैयो बेफोरखौ नायनांगोन आरो ओमफ्राय दा सिस्टेमा माबायदि जादों आं बेखौ मिन्थिया नै दा गोदान आपडेटबो जाबाय जानो हागौ खिन्थु आंनि बिहरनाय समाव बेबायदिमोन आरो ओमफ्राय बेथ' बेनि खोथा बे मोनसे टपिक थांलायबाय स' आंनि माइन्डआवहाय बेनो मोनसे टपिकखौ आं रायज्लायनो गोसो जादों जे दा जोंनि माबाखौल' होननो हाया माने बयबो ट्राइबानो आरोखि गासिबो ट्राइबानो जेरावनो अल अभार दा वर्ल्ड माने एन्टायर वर्ल्ड बुहुमावनो ससियेल मिडिया जिनिसा ओरैबायदि माने फास्ट बिनि वर्कआ बिनि रानिंआ बिनि प्रसेसफ्रा ओरैबायदि नंगौना नङा स' बे ससियेल मिडियायावहाय नोंथाङा गावखौ एज ए ससियेल मिडिया वर्कार इउज खालामनोब्ला एज ए ससियेल मिडिया वर्कार जुदि नोंथाङा इउटिलाइज खालामनोबा गावखौनो गाव जुदि बबेबा मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्माव ओमफ्राय बियो नोंनि थाखाय मोनसे मोजां फिथाइ लाबोगोन ना मोनसे नोंनि गाज्रि थाखाय फिथाइ लाबोगोन बा बिनि सायाव ससियेल मिडियानि फिथाइनि सायावहाय फंनैसो जेन'बा नोंथाङा ससियेल मिडिया वर्कार जोंनि दा माने बयबो आरोखि ना आं जोंनिखौल' बुङाखै अल अभार दा वर्ल्ड आरोखि ना ससियेल मिडियाआव ओरैबायदि खामानि मावगासिनो इजि
इजि अर्निं माने Easy earning. औ बेखौनो नागिरसै दानि मानसिफ्रा गोनाङाना दा गोदो बिनि खेथ्रआव जेन'बा ससियेल मिडियानि माबायाव इजि औ इजियावनो मोनसे फिथाइखौ मोननो हायो जेन'बा फार्स्टआव नोङो एसे खस्थ' खालामनांगौ आरो ओमफ्राय जेन'बा आङो एगजामपोलाव इउटुबखौनो बुंनोसै औ इउटुबाव आङो मोनबोनाय औ इउटुबाव आंनिया 100K प्लास दंसै 100नि गोजौआव ओमफ्राय प्लास आङो फेसबुक पेजावबो 11K नि गोजौआव दङ ओमफ्राय इन्सटाग्रामावबो दङ माने बेबो मोनसे स्किल होनना बुंनांगोन आरो जेन'बा नोङो सिगाङावहाय बे प्लेटफर्माव हाबनायनि सिगां ससियेल मिडियाया मा बुस्थु बेखौ नोङो बुजिग्रोनांगोन माने ससियेल मिडियायाव खामानि मावोब्ला नोङो माबायदि मावलांनांगोन आरो नोङो मा केटेगरिखौ चुज खालामदों बेखौबो नोङो सिगाङाव बुजिना लाग्रोनांगोन ओमफ्राय प्लास बेजों लोगोसे नोंनि फल'वार्सफ्रा जेब्ला बारायो अब्ला फल'वार्सफोरा माबायदि भिडिअखौ हास्थायो बेखौबो नोङो साननो हानाय जानांगोन आरो नोङो नोंनि फल'वार्सफोरखौ माबायदि कभार खालामनानै लाखिनांगौ बेखौबो नोङो एडभान्स नोंनि खर'आवहाय साननाय थानांगोन आरो बेबायदि आगान सुरलांबाय थायोब्लानो माने अट'मेटिकलि नोङो फिथाइखौ मोनहैगोन जाय फिथाइखौ नोङो बुंनानैबो फोजोबनो हाया जायनि थाखाय आंबो बुंनो हाया जे ससियेल मिडियायावहाय बेसेबां मोनो नों जिखुनु आङो मोनो र' आदा ओमफ्राय जिखुनु नों जे जिनिसखौ नों एचिभ खालामगासिनो बेखौ नों मालाबाफोर नोंनि बिफर जेन'बा नों स्टार्टिं जेब्ला नों इउटुब केरियारखौ बा इउटुब चेनेल जेब्ला नों खुलिजेननायनि एसे सानफोरनि उनावहाय नों बेफोरबायदि एक्सपेक्टेसन दंमोन इउटुबनिफ्राय जे आं बेफोरबायदि मोजां फिथाइखौ आं मोनजागोन होननानै आं माने बेबायदि जेबो आं माबा गैयामोन खिन्थु जेब्ला चेनेला ग्र' जाबोनो हमो आङो जेब्ला 5K आंनि चेनेलावहाय फल'वार्सफोर जादोंमोन होनब्लाबो आं मनेटाइजेसन खालामाखै 8K आवसो आं बानायदों खिन्थु आं बिनि प्रसेसखौहाय मोनथियानोमोन जे बेवहाय फैसा मोनो आदसा ओमफ्राय उनावहाय सिस्टेमफोरखौ नुबाय टेकनिकेल भिडिअफ्रावहाय आङो मिथिनो मोनबाय ओमफ्राय मिथिनो मोननानैहाय आङो फल' खालामबाय आंनि टेकनिकेल भिडिअनि गेजेराव आङो मेन फल' खालामनाय टेकनिकेल चेनेलानो जाहैबाय गोबाङा मोनथिनो हागौ मनज दे आङो बेखौ फल' खालामबोदों मनज देआ इण्डियाननि बुंनो थाङोबा बेबो टप पजिसननि सासे टेकनिकेल चेनेल आरो नायैनि भिडिअफोरखौ नायो बेखौ फल' खालामनानै आङो ओमफ्राय बेजों इन्सटाग्रामावबो आङो सार्ट खालामदों सार्ट खालामनानै आङो टटेलि बेनो आंनि जिमेलखौनो आं हरदों औ आंनि जिमेलखौहाय आं हरनानै पासवर्ड हरनानै बियो गुगोल माबा फिन भेरिफिकेसन आंनि एड्रेसखौ आं हरजोब्बाय गासिखौबो हरजोबनानै बियो आंखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय दिनैसिमावबो बिथाङा आंखौ गावनि सेकेन्ड चेनेलाव इनभाइटेसन होगासिनो दं मनज देआ नोंखौ सापर्ट खालामबावदों आरोखि ने मनज देआ आंखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय बिथाङा दिनैसिमाव आंखौ इनभाइटेसन होगासिनो दङ खिन्थु आङो बिथांनिसिम थांनो सम मोनाखै खिन्थु निस्सय आं सानसे थांगोन बिनिया मोनसे बिदि मिट खालामनाय मानाय बिथाङा सेकेन्ड चेनेलाव लाबोबाय थायो 1 मिलियन थांगासिनो दं बिथांनि चेनेलावबो माने नर्थ इस्टनिफ्राय बिथाङा आंखौबो सासे इनभाइट खालामगासिनो दङ आरो आङो बिथांनियाव थांगोन ओमफ्राय बिथाङानो गासिबो बानायहरजोबदों खिन्थु गोसो जायोब्ला बिथाङा दिनैसिमाव आंनि चेनेलखौ हेक खालामनो हायो खारन आं पासवर्डखौ दिनैसिमावबो सोलायाखै बियो मोनथिगौ आरो बियो ए टु जेड मोनथिगौ ओमफ्राय खिन्थु मानसिया बहुत सैथो आं बिनि सायाव फोथायनाय दं आं मोनसे हिन्दीयाव ससे बेखौ सिफायना हरनोसै नामा ने बाइचान्सलि बेबो नुहैबायोब्ला किबाजानि नायगोन सो इस वीडियो के थ्रू मतलब मनोज दे सर हम लोग यहाँ पे ये अपना मतलब मेरे भैया बड़े भाई जैसे मतलब यहाँ पे लाइव हूँ हम लोग तो बातों बातों में आपकी बात भी निकला है यहाँ पर तो ये भैया ने बोला कि आपने इसको बहुत सपोर्ट किया आप मतलब इसका चैनल अगर हैक करना चाहते हैं तो हैक भी कर सकते हैं चैनल का पासपोर्ट वगैरह सभी आपको पता है तो इसने आपको बहुत ही धन्यवाद दिया कि आप मतलब इसको सपोर्ट किया तुम्हारे सपोर्ट की वजह से मतलब चैनल खो हुआ ऐसा तो आपको थैंक दे रहे हैं बस मैं इतना ही मनोज दे सर आप अगर इस वीडियो को देख रहे हैं तो उतना ही आपको मतलब हिंदी लैंग्वेज में आपको समझाने को कोशिश किया बट हम लोगों का टॉपिक थोड़ा अलग है तो हम लोग मेन टॉपिक के उधर जाता है जो भी हो सर मनोज दे सर आप देख रहे हैं तो
Love you, friend. I love you, sir. अगर किसी ने सपोर्ट चाहिए तो किसी को भी भरोसा ना करे, मनोज दे सर को फॉलो करो और अपने जो प्रॉब्लम है उसके पास शेयर करो। जब शेयर करेगा तब उन्होंने सब कुछ क्लियर कर देगा। तो और मेरे पास एक सवाल मतलब आदा आंनाव मोनसे आरो सोंलु जाखांफैबाय थाबावदों आरोखि ना जेनेबा द'सो गोसोखांदोंमोनलै बिदिनो बावो रायलायनो मायोनो एसे कमेन्टफोरखौ नायलायफिनो नामा आदानो र' आं मोनसे बाथ्रा बुंनि इउटुबाव गोबां मानसिफोरा जार्निं खालामनो गोसो जायो आरो इउटुबा ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म जाय प्लेटफर्मखौ गोबांनि गेजेराव गोबाङा मोनजोबनोबो हाया। बेखौ मानि थाखाय मोननो हाया जे गाव माबायदि स्टाइलावहाय भिडिअ बानायनांगौ बेखौहाय रोङैनि थाखायबो आरो माखासे रुल्स एन्ड रेगुलेशनखौ फल' खालामनो रोङैनि थाखायबो माखासेया मोननो हाया। जेन'बा समनि गेजेराव गोबां भाइरेल जागोन, समनि गेजेराव ल'बो थांफिनगोन आरोखि। ओरैबायदि माबा नोङो मोनसे लिमिट प्रसेसआव लाङोब्ला स्टेप बाय स्टेप नोंनि माखासे रायलायनाय मानाय डिजाइनफोरखौबो नोङो सोलायलांनांगौ। माने बोथोरा माबायदि फैदों, माबायदि भिडिअखौहाय मानसिफ्रा बांसिन नायनो मोजां मोनो आरो प्लास बेजों लोगोसे नोंनि भइस क्वालिटि, भइसआ सोरबा सोरबा ओरैबायदि रायलायो जेनेबा रायलायनानै लास्टआव आरो ना होनहैदेरग्रा दं आरो बे सर'खौ गारथारनांगौ। बियो बहुद गाज्रि खोनायो। सोरबा सोरबा बेबायदि बुंग्रा दङब्ला आङो नोंथांमोनखौ मोजांनि थाखायसो बुंहरो। माने रायलायलाङोब्ला माने आंनि रायलायनायखौबो एसे फल' खालामनो हागोन। आंनि भिडिअआवहाय माब्लाबाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय खोनानाय नङा आरो ना होननायखौ औ ना होननायखौ खिन्थु बबेबा पइन्टआवहाय होननांगौ जाहैगोन बबेबा मोनसे पइन्टआवहाय जुदि हाबहैनांगौबा बेबो मोनसे राव नालाय, खिन्थु मोनफ्रोमबो रावनि जोबनायावहाय ना माने फुलस्टपआवहाय नोङो ना होनलांजोबोब्ला खोनासंनो हयथ'बा सोरबाया गाज्रिबो मोननो औ हागौ। राइटलि माने इन्ट्रेस्ट मोननाय नङा। बे सर'खौ गारनाया मोजां आरो बहुद एक्सपिरियेन्स मोनबोबाय आंबो। खिन्थु आंनि फंफ्रोमबो बाथ्रा रायलायनायावहाय बेबायदि मोनसे बबेबा वार्डखौहाय मोनफ्रोमबो बाथ्रायाव सोलांजोबगोन बेखौ मोननाय नङा आरो माने मोनफ्रोमबो बाथ्रायावहाय नोङो माबायदि स्टेपाव रायलायलांनांगौ बेखौहाय जोङो प्रेक्टिस खालामबाय थानांगौ। जेब्ला प्रेक्टिस खालामलांबाय थागोन नोंथाङा अट'मेटिकलि रोंखागोन आरो मोनसे हुदासो नालाय बे बुस्थुआ। आदा नोङो हुदा खालामलांब्लानो आदोद जाहैगोन। आदा जिखुनु जेन'बा बर' जोंनि आं बेखौनो सोंनोसै कमन कुइसन्स नोंनावबो दिनैहाय लोगोफोरनि जेन'बा नों जोंनि जेन'बा आं नोंनो मोनसे अपसन होयोब्ला बिनि सायावबो फंनैसो रायलायलायनोसै नामा जायो जेन'बा फार्स्ट अपसनाव जाहैबाय गेमस्रि, सेकेन्ड अपसनाव जाहैबाय जोङो मा होनो रिंकिखौनो हमना लादो दे रिंकि ओमफ्राय थार्ड अपसना जाहैबाय इउटुबार्सफोरखौल' आं होनगोन आरोखि ना बयबो आजिखालि जोंनि बर' सेलिब्रिटि अल जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावनायफ्रानो गासिबो इउटुब चेनेल मोनफा मोनफा खुलिनानै लाजोबखासै आरोखि ना जिखुनु होनब्लाबो माने जिखुनु नों दे आं बेफोरखौ अपसन होआलासिनो अपसन होब्ला एसे इन्टारेस्टिं जासिनगोन नामा? नोंनि खोथा। अपसना बिदिनो आरोखि आं मोनबा अपसन होगोन आं दे। आङो जेनेबा जोंनि एक्ट्रिसफोरखौनो होननोसै जेनेबा गेमस्रि ओमफ्राय मिथि नार्जारि ओमफ्राय हेलेना दैमारि ओमफ्राय जेनिफार दैमारि ओमफ्राय बिनि उनावहाय सोर फैबावगोन दानि पपुलार एक्ट्रिसफ्रा रिंकिथ' थांखाबाय रिंकिया फैयाखैमोन नामा? फैयाखैनो जेन'बा गेमस्रि मिथि होनदों नालाय आं ओमफ्राय हेलेना होनदों नामा ओमफ्राय बिनि उनावहाय जेन'बा रिंकि हा ओमफ्राय बिनि उनावहाय आं सासे जेन'बा सासे बेखौथ' आं हमलायदो बेथ' एसे दाथ' फैलिया नालाय सिनेमा ओमफ्राय दाख्लै सासे गेमस्रि बायदि होनोलै मानसिफ्रा बेखौहाय माबानि सेरफांगुरिनि मा नाम ओमफ्राय बेथ' बे दे ओमफ्राय आरो सासे नाम दंबावो मा नाममोनलाय बे दाखालि ओरैहाय बल खेलायावहाय आलासि माबामोननिजोंहाय फैनायालाय बे माबामोनावहाय सोमदोन बेनिनो बे सेरफांगुरिनिनो मा नाम बिदियाव सबाय बिमा होनो मानसिया आरो सासे दंबावो दा एकदम कमेडि सिनेमायावहाय पपुलार जानाया माबा
मनिसा नामा इसोरनि गेजेराव नों सोरनि माने आं बेवहाय रावखौबो माबानाय नङा दा सोरबा सासेखौ मोजां होनब्लाबोथ' भुल जागोन नालाय बिनि गेजेराव आं दिनै रियेलिटिखौ खोन्थागोन आं माने टेलेन्टनि सायावसो होनना बुङो आरोखि ना टेलेन्टनि सायाव ओमफ्राय आरो बेनि उनावहाय आं मोनसे अपसन होबावगोन जिखुनु नों टेलेन्टनि सायाव खोथा होनो गोसो इसोरनि सायाव ओरैबायदि नै टेलेन्टनि सायाव आङो बुंनो हागौ माब्लाबा बिसोरो आंखौ थ्रोब जावहरगोनबो मोनलायलांदों आं खारन बिसोरो आंनि गासिबो बिनानाव गोजायानो ओमफ्राय बिथांमोनजों आङो रायलाया नङा रायलायो मोजां गाज्रि दुखु सुखु आङो रायलायो खिन्थु आं एक्ट्रिसफोरजों रायलायो होननानै दिनै नोंथांनि चेनेलाव फार्स्ट बुंनानै लाबाय दे खिन्थु बिथांमोनाबो आंखौ बिदा हिसाबै बहुद सनमान होयो आंबो बिसोरखौ बर'नि कालसारखौ फोथांनानै लाखिग्रा हिसाबै गोबां सनमान होयो आरो ओमफ्राय टेलेन्टनि बेलायावबा रावखौबो राव आं जेबो बुंनो हानाय नङा खिन्थु नोंनि ओमफ्राय ओरै फेभरेटआथ' होनना मनिसा बिनानावा जौगाबोगासिनो दङ माने आं बिसिनि मोनफा मोनफा टेलेन्ट आं माबे टेलेन्टआव बिसिनिखौ मोजां मोनो आं बेखौ बुंलांसिगोन मनिसा बिनानावजोंबो दाख्लैहाय गोबां बेदर हांलायनानै जाहैनाय जादों जोबोद मोजां बिनानावा ओमफ्राय मानसिफ्रा साननो हागौ आरो बेखौ जेरै फिल्मावहाय राखावखाव बेबायदि जागोनबो साननो हागौ बेथ' एक्सप्रेसना बहुत मोजां होयोना ओमफ्राय बिनानाव दैमुबो दंफायोमोन दैमु बे मोदोम गिदिरा बेबोथ' बहुत माने एक्टिं गोरोंना माने बिसिनि शुटिं खालामनायाव आङो नोजोर होबाय आरो नायबायबो बार बानायनांगौनि गोनांथियानो गैया बिसोरजों कनसेन्ट जायो औ माने बिसोरो अलरेडि पारफेक्ट आरो सोरबा सिनियर फुरानाखा एक्ट्रिसफ्राबो बिसोरजों हास्लाबनाय नङा माने खनसेनो जायो आरो आं बिसोरखौ नायबाय नुबायबो बिसोरो माबायाव खस्थ' मोनो होनोब्ला जेन'बा बेजोंहाय सोरबा गोदान रल लाफायोब्ला बै एक्टरफोरनि थाखायहाय खस्थ' मोनफानो गोनां जायो आरो सोरबा गोदानफ्रा एक्टिं बानायनो बहुद टाइमबो नाङोना खिन्थु बिसिनियाबा कनसेन्ट पारफेक्ट जाखायो ओमफ्राय बिसोरनियाथ' थांबाय बिसोर मोजाङानो ओमफ्राय रिंकि बिनानाव बेबो जोबोद मोजां बिराद सनमान होनानै रायलायहरो नुबाय बायोबा आंखौ फन हरनानैल' रायहरनांला आरो आङो बुंहरखाबाय जिखुनु जा बिनि मोसानाय माखासे फेसनि एक्सप्रेसन बेफोरखौ आं जोबोद मोजां मोनो आरो बेनावबो मोनसे कुवालिटि दं मानसिनियाव मोनसे कुवालिटि थायो ओमफ्राय सबसे बेस्ट आं बिनि कुवालिटिखौ मोजां मोनो होनोब्ला बिनि गाबनाय जे स्टाइल बिथाङा दिन्थिनो गोरों ओरैबायदि गाबनो गोरों बियो बे भइस डाबिंफोराव माने रियेल गाबगोन मोदै गफ्रुजोबगोन बियो माने दानि आजिखालिथ' फिल्मफ्रा भइस डाबिं होहैजोबनांगौना माने ओरैबायदि पारफेक्ट बिनि गाबनायखौ आं मोजां मोनो आरो बेयाव बिराद मोजां ओमफ्राय बिनि उनाव सोरमोनलाय गेमस्रि बिनानाव गेमस्रि बिथांजोंबो आङो गोबाव समनिफ्राय बिनानाव हिसाबै रायलायबोयो गुबुनफ्रा जिखि बुङा मानो आं बेजों मेटार गैया आरो आं बेजों जेबो गाज्रिबो नङा बियो गावबागाव पार्सनेल लाइफनि बेफोरखौ माने आं बुंनोसो नाङामोन आरो सरि जिखुनु जा बिनि एक्टिंफोरखौ आङो मोनफ्रोमबो माबायाव आङो मोजां मोनो मोसानाय मानाय जेखि बिथिङावनो बिनि एक्टिं होनायफोरखौ आं मोजां मोनो आरो बेनावबो मोनसे बर' माहारिनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर बा बिमा बिफाफोरनि गोसोखौ बोनो हानाय मोनसे कुवालिटि बिनियावबो दङ नंगौना नङा नैबे खोथायाव आं मोनसे खोथा होनो नागिरनो जेन'बा आङो गेमस्रि जेन'बा आंखौथ' खनसे बैसोआ बा सोरना देरसिन बेखौ जेबो बुंनो हाला जिखुनु आंखौहाय खनसे माने होनदों आरोखि ना बियो बाबु होननानै बुंदों अके आं एक्सेप्ट खालामो दे नोंहा एथ' अननायजों आंखौ बाबु होनदोंब्ला आं बाबु होनजागोन बाट आं नैबे भिडिअनि बे लाइफनि थ्रु बेखौनो होनो लुबैयो जिखुनु बिथाङा जेखि मावा जेखि दाङा बा जेखि जिखुनु मा खालामा आं बास बेखौल' होनो लुबैयो बिथाङाबो खिन्थु सासे हारि अनफावरि हिन्जाव आरोखि हारिखौ अननाय दं गावनि
माबा मोनसे satisfyखौ गावनि जेनेबा physical satisfaction or जेनेबा माबा मोनसे गावनि desire-फोरखौ जेनेबा गाव fulfill खालामो बेखौथ' बयबो fulfill खालामनो बेनि सेस्था खालामो आं हारि बेखौल' बुंनो लुबैयो औ दे बुंदो दे माने जेनेबा गावनि जेनेबा जिखुनु desire गोसोनि desire बा माबा मोनसे मेगननि desire बा माबा मोनसे बेखौथ' बयबो गावबागाव fulfill खालामनो नाजायो बाट ओमफ्राय लाइफआथ' मोनसे प्रसेसखा नालाय लाइफआव सोरबा माबा जागोन माबा जाया लाइफनि जेबो गेरेन्टि गैया मा समाव नों मा घटना जागोन मा समाव नों मा मावब्रबगोन बाट बे मोनसे इसुखौ लानानै जों बिग इसु खालामबाय थानाया इट डाजन्ट मोजां नङा मोजां नङा बाट ओमफ्राय आं टटेलि मोनसे खोथाखौल' बुंनो लुबैयो दे गेमस्रियाबो सासे हारि अनफावरि आंनि नोजोराव गावनि हारिखौ अननाय दङ गावनि मानसिफोरखौ अननाय दङ आरो हेल्प खालामो बेनो बिराद गिदिर खोथा आरोखि ना आं माने बिनि हारिखौ अननायखौ आं मोनथिगौ आरो पार्सनेलिटि माखासे बाथ्राफोरखौ जों शेयारबो खालामलायबोनाय जादों गारबोनाय समफोरावहाय जेब्ला बरबारियावहाय गुवाहाटि बरबारि बेवहाय जेब्ला इलेक्सन जादोंमोन बे समाव आङो बिथांनियाव फन खालामहरदों आदसा बिनानाव बिदि बिदि जाबाय ओमफ्राय इउटुबार हिसाबै नोंनियावबो गोबां फल'वार्सफोर दङ बे फल'वार्सफोरनि गेजेरावहाय हयथ'बा नोंखौबो हास्थायदों जानो हागौ एसे इउटुबार हिसाबै जोङो खौसेयै लोगो नांनानै माबा मोनसे खालामनो हागोन नामा बे बाथ्राखौ आङो बिथांजों शेयार खालामदों आरो दा बिथाङा आंनि शेयार खालामनायजों लोगोसे बिथाङा पार्सनेलिटिनो आं बिदि हैगोन बेबायदि बाथ्राखौ बुंबाय आङो गोजोननाय मोनदों माने गाव बिनियावहाय प्राइभेटलि दङ आरोखि औ माने गावनियाव होनो हानाय माखासे फेसिलिटि दङ हिसाबै बिथाङा हानायखिनिखौ होदों आरो गोबां बे जायगानि थागिबिफोराबो गोबां खुसि मोनदों रंजादों आरो प्लास बेजों लोगोसे आं बै समावहाय कन्टेक्ट गैयामोन आङो सिसुबारियावबो फैनानै होफैनाय नुदों सापर्ट खालामबोदों आरो बेनो बिथांनि मोनसे मोजां कुवालिटिया हारिखौ नोजोर होनाय मानाय बेफोरावहाय बिथाङाबो सापर्ट दङ आरो मानसि हिसाबै समनि गेजेराव जाया नङा जायो बयबो जायो खिन्थु बेखौ मोनसे बेस खालामनानैहाय बुरखांलायबाय थानाय रायखांलायबाय थानाय बेफोरो मोजां नङा आरो दे बेथ' बे जाबाय ओमफ्राय जिखुनु मोननै दंबावोना सानैनि जेन'बा सासेया जाहैबाय बे मा हेलेना दैमारि ओमफ्राय सासेया जाहैबाय मिथि ब्रह्ममोन नामा मिथिया मिथि नार्जारि मिथि नार्जारि सरिलै खिन्थु आं नोंथांजों बिराद गोबावनिफ्रायनो लोगो हमनो नागिरगासिनो हेलेना ओमफ्राय मिथि मालाबा लोगो हमगोन दे आंलाय बिदिनोसैलै लावखारफोर बायदि माथो खालामनो अन्नानै मा होनो नागिरनो आदा ओइ मा लावखार जानांगौ मानसि इसिबां हेन्डसाम मानसिया लावखार जायो दा सोरनिखौ बुंग्रोनांगौ जाखो जिखुनु हेलेना मेमनिखौनो होनग्रोदो नामा हेलेना मेमनो बिथाङा जोबोद बिनि एक्टिंफोरखौहाय बासिनो हाया आरो बिथाङा सासे बहुद पपुलार आरो आङो नुदों आसामिसावबो बियो मोनसे पापन खननाय मेथाइआवहाय एक्टिं खालामदों एक्टिं ओमफ्राय खालामदोंना बबेबा मा सिरियाल ना मा औ बायदि औ सिरियेलावबो बिथाङा जायगा लानो हादों मानि थाखाय हादों होनोबा बिनि कुवालिटि मोनफ्रोमबो कुवालिटिखौ जोङो बासिनो हाया बिनि थाखाय बियो जायगा मोनदों माने जों बुंनानैबो फोजोबनो हाया आरो खिन्थु आं बिथांजोंहाय जेबो कन्टेक्टआव गैया बिथाङाबो हयथ'बा आंखौ सिनाया जानो हागौ बा इउटुबफोराव नुनानै सिनायोबो जानो हागौ खिन्थु आं बेजों मिटबो लोगोबो मोनलायाखै ओमफ्राय बिथांजोंहाय बिदि फेस टु फेस रायलायनाय फनफ्राव रायलायनाय बेबायदि आं बेजों जेबो गैथ'वा आरो हयथ'बा उनफ्रावहाय माब्लाबानि समाव लोगो मोनलायोब्ला जानोबो हागौ बेबायदि आरो जिखुनु ओमफ्राय मिथिनिखौ होनदो आदा मिथि नार्जारिजों ओरैबायदि बिथांजों आङो फनजों सावराया नङा मेसेजफोर आरो कलनि गेजेरजोंबो सावराया नङा आङो बहुतबार सावरायबाय खिन्थु आं बेजों खनसेबो लोगो मोनलायनाय जायाखै आदसा मिथिजों ने औ फेस टु फेस जोङो गैलाया खिन्थु आं बिनि कार्बि आंलंआव थांदों आं कार्बि आंलंआव थांबा बे बोरैबा थाफैयो ओमफ्राय बे हरै थांबा माने मिलायलायाखै आरो कार्बि आंलंआव आं बहुतबार थाङो बिसिनि जायगायाव माबायदि थासारि ए टु जेड आङो हयथ'बा मिथिया खोन्थाजोबनो हायि जायगाखौबो आं खोन्थानो हागौ माने बेयावहाय बेसेबां ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ बेखौ बिथाङा खोन्थाजोबनो हाया जानो हागौ नों खोन्थानो बेखौ आं खोन्थानो हागौ आरो आदसा बिसिनि जायगायाव मोनबेसे
मा ट्राइबनि मानसिफोर दङ बेखौबो बिथाङा हयथ'बा मोनथिजोबोबो जानो हागौ मोनथिजोबाबो जानो हागौ खिन्थु आं मोनथिगौ आरो जिखुनु जा हजाइनिफ्राय लानानै बेसेबां कार्बि आंलं जिल्ला बे फारसेनिफ्राय बबे कार्बि आंलंनि जौसिन हाजोआ बबेयाव बेखौबो आङो खोन्थाजोबनो हागौ खारन आङो बेवहाय गोबावैनो थाहैनाय जादों बै समाव जेब्ला आइके संबिजित सारा ओंखारबोजेनना एकर्ड खालामदोंमोन बे समाव आङो बे जायगायावहाय गैयाब्लाबो सप्तासे बायदि आङो थाहैनाय जादों बेवहाय आङो ए टु जेड बे जायगानि डिटेल्सफोरखौ बख'दों आरो बबे बबे ट्राइबेलफोरनि जायगाफोरा दिनै खहा जानानै दं बेफोरखौ नोजोर होहैदों आरो खिन्थु मिथि नार्जारिनि कुवालिटिखौबो जोङो बासिनो हाया माने बेबो ओरैबायदि पारफेक्ट सासे एक्ट्रेसखौ सोरबायदि मानसिया मोनो होनोब्ला जायहा एक्टिं गोरों मोनफ्रोमबो फेशनखौ बानायनो हायो जायनियाव बे बुस्थुआ दङ नै बिसोरल' मोनो दा जोंनियाव इउटुबार जानानै हारिनि बाथ्रा बुंनायनि जोंनाव फेसिलिटि दङ खिन्थु जों फिल्म बानायनो हानाय जोंनाव कुवालिटि गैया खिन्थु जाय बुस्थुआ जों हाजार जननि गेजेराव गैया बे बुस्थुआ बिथांनियाव दङ आरो दा नैबेनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनो बिनि मोनफ्रोमबो एक्टिंखौ आङो मोजां मोनो आसा खालामो बिथाङाबो जौगालांबाय थागोन आरो जौगालांबाय थानायखौ जों बयबो लुबैखायो नंगौना नङा बेनो आरो जिखुनु आदा टाइमाथ' 51 मिनिट्स थांबाय ओमफ्राय 10 मिनिट्स लेफ्ट दा आरो मा खोथा रायलायबावनो अनेक किसु खोथा रायलायबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौबो स्पेसियेलि जों सानैनिफ्राय बिराद गोजोननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिबावनाय थाबाय माने नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट हरनायनि थाखाय जायफोर कमेन्ट हरदों जों कमेन्टफोरखौ फरायजोबनोबो हायाखिसै जानांगौ अननानैहाय एसे नायनाय हरदो नामा कमेन्टखौ आदा नोंनो फरायहरनायदो आं नायनि र' बबेनिफ्राय नैबेनिफ्राय बर' नामानो बर' दै बिथांनिया एसे खबरा बोरै आदामोन होनना बुंदों माने खबरा ओरैबायदि जुदि थांनानै थाबायब्ला मानसिनावहाय जेंना जेंसिफोरखौ मेटार खालामनो नाङा गोथाङै थानायानो खबरा मोजां होननानै साननानै ला आरो लोमजायाखै साजायाखै बास बेनो बाखि न'खर संसारनि प्रब्लेमखौ जुदि साननांगौब्लाथ' हिसाबानो गैया माने हिसाब होनो हाया सानसे रायलायब्लाबो जोबनायबो नङा आरो बेनिखायनो आं सदै बुंनो सानबाय जोङो लोमजायाखै साजायाखै गोथाङै दङ जोङो गोख्रों देहायाव दङ बेनो बिराद बरिया आरो बिराद बरियायैनो दं जों नेक्स्टआव बुंदों जाहैबाय आबान बसुमतारी ब्र मा खबरलै होनना बुंदों आरो खबरा बेनो नोंथांमोनजों लाइभआव फैदों जुवेल बसुमतारी इउटुब चेनेलाव ओमफ्राय ब्र बिथाङा बर' बिथाङा बुंहरबावदों जाहैबाय ओंखाम जाबाय नामा आदा होननानै दाथ' ओंखामनि जेबो जाथ'वाखै आरो बबे जायगायाव जाहैगोन बिनिबो मोनसे थि जायगा गैथ'वा आरो माने जाब्रबलाबायोसो नालाय जानायफ्रा हयथ'बा हटेलावबो जानो हागौ हयथ'बा बबेबा मोनसे जायगायाव जानो हागौ आरो ओमफ्राय बर'आनो सोंबावदों थाथ'खौ देखायलाय आदा टेट'खौ एक्सप्लेन खालामदो बेखौ आं खालामसै नामा आदा टाइमाबो गैले दे 53 नेक्स्ट टाइम अके डिएफ गेमिं बिथाङा बुंदों हेल' ब्र गुड मर्निं डिएफ गेमिं बिथाङा बुंबावदों बेनो डाबल मेसेज हरबाय आरो बिथाङानो बुंहरबावदों हेल' ब्र माबोरै खबरफ्रा जोबोद मोजाङानो नोंथांनि जानानै आं रिप्लाइ होबाय दे हेमन बसुमतारी ब्लग हाय ब्र हेल' हेल' बड' मावजि ब्लग हेल' ब्र बहा लोगो मोनखो जोङो रुनिखाथायाव लोगो मोनलायदों ओमफ्राय एसआर एन्टारटेनमेन्ट नाइस थेंक इउ बड' खोरोम हेल'
हेलौ होनना बुंहरबाय हाय होनना बुंनांसिगोन आरो दा कमेन्टआ बेसेखिनियानो बेखिनियानो ने आरो नोंथांनि चेनेलावहाय लाइभ फैनो मोननानै जोबोद रंजानाय मोनबाय गोजोननाय मोनबाय सोरबा सासेनि चेनेलावहाय लाइभ फैफानो मोननायाबो साधारन खोथा नङा आरो नोंथांनियाबो 14नि गोजौआव फलोवार्स दङ बेबो गोरलै चेनेल नङा जौगाबोगासिनो दं आरो नोंथांमोना बांसिन सापर्ट खालामनो सेस्था खालाम जाहाथे फैबाय थानाय दिनफोरावहाय बिथांनि थ्रुयैबो जोङो गोबां माखासे बिथांनि टेलेन्टफोरखौ जोङो नुलांबाय थानो हायो बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो बा शेयार खालामनो बिथांखौ सापर्ट खालामनाय माने नोंथाङा मोनसे शेयार खालामनायजों सापर्ट खालाम मोनसे शेयार बटनाव थुबाथाय बियो मोनसे बिराद गिदिर सापर्ट जागोन आरो माने मा होनबावनो जों बिराद रंजानाय मोनो सोरबा जुदि जोंनि भिडिअस जोंखौ कमेन्ट हरो बिराद मोजां आरो लास्ट कमेन्ट दंबावो जाहैबाय बड' 5 minutes left ब्रादारा बोरै लोगो मोनखो आङो लोगो मोननाया लाइमथियाव दंफैयोमोन ना बे लाइमथिनिफ्राय टावार नाङिखाय आङो रुनिखाथायाव भिडिअ आपल'ड खालामनो फैदोंमोन बेयावनो लोगो मोनलायनाय जाबाय आरो बिथाङा बुंहरबावदों बोरै बे एखे बाथ्राखौनो बुंहरदों बिथाङा ओमफ्राय हेमन्त बसुमतारी थेंक इउ गोजोननाय थाबाय कमेन्ट हरनायनि थाखाय दा बेसेखिनियानो कमेन्ट पिकआप खालामनाया जिखुनु आंबो बेखौनो लास्टआव बेखौनो होननो लुबैबाय आदा आंनि लाइफआवहाय आंजोंहाय जइन जाफानायनि थाखाय जोबथा नोंखौ गोसो सिंनिफ्राय धन्यबादसै आदा वेलकाम ओमफ्राय बेनो आं बेखौनो कामना खालामगोन आंनि गोसोनिफ्राय नोंथाङाबो नोंनि लाइफआवहाय साक्सेसफुल जाथों मोजां मोनसे एचिभमेन्टखौहाय एचिभ खालामनो हाथों मोजां मोनसे साक्सेसखौहाय नोंथाङा जेब्लायबो एचिभ खालामनो हाथों जेब्लायबो नोंथाङा जोंनि नेसननि थाखाय जोंनि मोनसे जोंनि मा होनो जोंनि राव आरो हारिमु जोंनि जाथि आरो जोंनि थुनलाइनि थाखाय नोंथाङा जेब्लायबो गावनि आवाजखौहाय जेब्लायबो गोजौआवहाय दिखांनो हाथों जेब्लायबो गोजौआव जोंनि जाथिफोरखौ जोंनि हारिखौहाय फोजौलांनो हाथों आं बेखौनो कामना खालामो आरोखि ना So लोगोफोर at this time I guess I gotta stop this live and I gotta say that bye bye and see you at next video like this. So love you friend. Thank you. Bye bye. Bye bye. Bye bye.